Belakan hambai ini sosial media artis. Oke hai, ini 19 SD soal mesin bisnis playo. Sini Podonogor bisi. Podonogor bisi ni bisio. Sini kasih habanok, hai ke party office. Mia horo, kiso sing thak haimano. Abo obosoi ruling सरकार ni samung. जे BJP IPP double engine सरकारनि गुन्दा बाहिनीनि सामुङाबो अमनो सोंथिनि अ बिकुमिसिल बिसिंथिनो बंसनि सेलेमुं जानखा तामनि हिमाले अमा हायके जदि सिनि थानचानि मारियो जदि केबेङै तंहांके जों आसुइ तंलाक सिनि YTF सिनि सिक्ला बदक इयरदक आसु कुनि तंलाक आबनो बार आं तिनि अ ससियेल मिडिया बिसिं मा सावो जदि नर थानचाव जदि लगिरि माय हांके सिनि थानचाव ता केबेंदि जों जदि थानचाव जदि केबेङै तंहांके जों आसुइ तंलाक जों अलरेडि प्रस्तुत जों बिबाग जतनो जों पालबाक साख्लायनाय सिनि बोरै बदलन्थेन सिनि सिक्ला बदल जों जत दा थानचाङै प्रतिबाद खानि बागै जों पुरा खाथुनि बासाजाक आबनो बार मासाव सिनि अ चरिलाम 19 चरिलाम एसेम्बली हो जदि कुबै ननक जदि थानचानो केबेङै तंहांके जों तिनि अ ससियेल मिडिया बिसिं वार्निं रिउनाव न अमनो लास्ट वार्निं जों बुसकांनि सालतै जों आसुइ तंलाक जों सरासरिनो जों प्रतिबाद खायनाय आमनो तिनि कग्रो ससियेल मिडिया बिसिङाव तिनि सिनि खादुमानि हिमबतं अ फाइमान जाखा सिनि चरिलाम पलिटिकल ब्लक नि वर्किंग प्रेसिडेंट बरंग्रां दाबिमल ते फाइमान जाखा सिनि डिस्ट्रिक्ट नि सेक्रेटारि बरंग्रां मिस्टर अमूल्य ते फाइमान जाखा डिस्ट्रिक्ट नि वाइस प्रेसिडेंट बरंग्रां दा बिश्वजित ते बसिनि सेंक्राक YTF चरिलाम पलिटिकल ब्लक नि YTF नि सेक्रेटारि बरंग्रां ताखक दुर्जय बवतिनि सिनि हिमबतक फाइमान जाखा Hambai. Bubagra long live, Bubagra long live, Bukumbara long live, Pramasa long live, YTF long live, YTF long live, DWF long live, Bubagra ki. Stop. Mata ulta sang din sana. Pen kan cerita kan bisa. Long live. Oscar kalah. Jangan serang saya apa? Bahasa ini.